Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव बड जब इउट्यूब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ आरो लोगोसे प्रेक्टिसा मोजांनिफ्राय मोजांसिन जागासिनो दङ मानोना रिलिया गैथारला फैगासिनो दङ आसाम पुलिसाव दा बेयाव साख्रि जागोन नेक्स्ट इयार एबा 2024 एप्रिलनि सिगां नोंथांमोना आसाम पुलिसाव कन्स्टेबल एसआई बेनिफ्राय कमान्डो हिसाबै साफा जयनिं जानो थांगासिनो दङ गोदान बेच हिसाबै स' बिनिनो काट अफ एनालाइसिस फिजिकल टेस्टनि बागै बेटेलियननि बागै आरो लोगोसे कमान्डोनि बागै फैबाय थागोन दा जोङो डिसकास खालामगोन नोंथांमोननि फिजिकल टेस्टनि बागै कमान्डो लेभेलाव एन्ड स' एग्जाम दंना गैया बेखौबो नायगोन बाट मेक्सिमाम मिन्थिखायो जे कमान्डोआव एग्जाम दं गैयाखौ स' बिदिबा गोबाव खालामा नोंथांमोना रावबो डिमोटिभेट जानाङा काट अफखौ लानानै मानोना बे मोनसे जास्ट एनालाइसिस काट अफसो बिनि उनाव जेब्ला केन्डिडेट्स क्वालिफाइ जागोन अब्लासो बांसिन मिथिगोन अब्लाबो टारगेटखौ जों बेसेबां लानांगोन सेफ जनाव थानो जों बेखौ डिसकास खालामसै दा बेखायनो आं फैबाय अफिसियेल साइट एसएलपीआरबीआव आरो बेयाव फैनाय लोगो जायफ्रा एबिइउबी कन्स्टेबलाव रानिं खालामगासिनो दङ साडेनलि एडमिटआ रिलिज जागोन आरो जायोबा आरो बे रानिंखौ जों जानायखौ बांसिन नुहुरदों दानि कन्डिशनखौ नायनानै जे 26 जानुवारि उनावहाय जानायनि चान्सआ दङ मानोना फार्स्ट उइक नोंथांमोना बेयाव मोननायनि चान्सआ दङ फेब्रुवारियाव स' बिनिफ्राय 28,000 प्रमोसन खालामदोंमोन कन्स्टेबलाव बेखौ बेयाव मेनसन खालामबाय मानोना बेखौ नायोबा जेरै चिफ मिनिस्टारा बुंदों जे गोदान बेटेलियन फैगोन होनना बुंदों अब्ला एभि बेनिफ्राय इउबी कन्स्टेबलाव नेक्स्टआवबो गोदान साख्रि फैनायनि चान्स दङ लोगोसे कमान्डो लेभेलावबो फैनायनि चान्सआ दङ स' दायो जोङो डाइरेक्ट अफिसियेल नटिफिकेसन लाबोबाय बेनो जाबाय कमान्डो लेभेलाव स' नोंथांमोननि माखासे सिस्टेमाव डिसकास खालामगोन नैबे मोनथामा लं जाम्प सिन-आप 100 मिटार्सआ इजि नाथाय बे 4.8 खारनाया इजि नङा स' नोंथांमोना 20 मिनिट्सआव स' बेखौ लानानैनो बेयाव डिसकास खालामगोन आरो जोङो मेक्सिमामखौ जों लाया नाथाय जोङो जेनेरेल हिसाबै लागोन आरो लोगोसे एभारेज काट अफ बेयाव लागोन स' बेखौ लानानै नोंथांमोना रावबो डिमोटिभेट जानाङा फंबाय बिनानावमोना जाहाथे प्रेक्टिसखौल' मोजां खालामो साइक' टेस्टआ उनाव जालांबाय थागोन स' दानिया खारनायनि अनगायै बेसेबां नाम्बार नोंथांमोना मोननो हाथावगौ नोंथांमोना बे 4.8 खारनायखौ दोनथ'नानै स' लं जाम्प बेनिफ्राय सिन-आप बेनिफ्राय 100 मिटार्सआवहाय नोंथांमोना मेक्सिमाम एक्सेलेन्ट थांगोन स' बेयावनो नोंथांमोना नाम्बार मोननायनि चान्सआ बेनो बांसिन चान्सआ जे नोंथांमोना बेयाव मोनखागोन स' बेखायनो जों बेयाव अभारअल जों काट अफ लागोन स' बिदिबा लं जाम्पआव जोंहा 20 मोनखाबाय सिन-आपआ 20 मोनबाय बेनिफ्राय 100 मिटार्सआव जोङो 18 लाबाय अके अब्ला नोंथांमोना बेबायदि ओंखारगोन बेनो जाबाय नोंथांमोननि 58 प्लास बेनिफ्राय थाबावबाय रानिं स' जों रानिंखौ दायो दाजाबथ'वाखै रानिंखौ जों दाजाबथ'वाखै दा जोङो 58 मोनना दङ आउट अफ 60नि गेजेराव नाथाय नोंथांमोना टेनसन दाला बे मोनसे एभारेज जेनेरेल हिसाबैसो लादों एसटिआ एसे खम थांगोन बाट जोङो नैबे रानिंआव जों नायसै दानिया स' दानिया जों फैबाय रानिंआव स' रानिं फार्स्ट जाबासो साइक' टेस्ट बेनिफ्राय नोंथांमोननि 100 मिटार्सखौ मोनगोन बा नोंथांमोननि माखासे टेस्टखौ मोनगोन स' बेखायनो 16 मिनिटनि गाहायाव हाबोब्लासो नोंथांमोना 20 मोनगोन नाथाय बे पसिबल नङा जानो हागौ साफा सानैया मोनदों एक्सेलेन्ट थांगोन नाथाय बे मेक्सिमाम नङा स' बे जाबाय जास्ट 1% थांनो हागौ जे 16 मिनिटनि गाहायाव हाबनायाबो 4.8 खारनाया इजि नङा स' बेखायनो नोंथांमोना जेबो टेनसन दाला साइक' टेस्टखौनो मोनखागोन बयबो जेला अब्ला स' नोंथांमोननि नै जुदि 17 नाम्बार मोनोबा स' नोंथांमोना 16 पइन्ट हाफ खारनांगोन मिनिटआव अब्लासो 17 मार्क्स मोनगोन स' दानिया नेक्स्टआव फैबाय 1030आव नोंथांमोना खारोबा बेसेबां नाम्बार मोनगोन बेनो जाबाय 17 मिनिटआव खारोबा नोंथांमोना 15 मार्क्स बेबायदि मोनगोन नाथाय बेबो इजि नङा स' बेनिफ्राय मेक्सिमाम जोङो टाइम टेकेनखौ जों एभारेज हिसाबै लागोन बेनो जाबाय 1090 स' 1090आव नोंथांमोना हमना ला 1090खौ नोंथांमोना डिभाइड खालामनांगोन 60 जोंहाय अब्ला स' ओंखारगोन जुदि 18 मिनिट्सआव हाबोबा नोंथांमोना नाम्बार 12.8 मार्क्स मोनगोन स' बेखौहाय एभारेजआव जों लानो हायो नाथाय बेखौबो साफा सानै मोननाय नङा अब्लाबो डिमोटिभेट जानांगौनि गोनांथि गैया साइक' टेस्टखौनो मोनखागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 1090आव खारोबा बेखिनि मार्क्सखौ नोंथांमोना मोनगोन स' बेखायनो मेक्सिमाम जों 18 मिनिटआव जों लायोबा स' बेबायदि नोंथांमोना मोनगोन प्लास जुदि 19 मिनिटआव खारोबा नोंथांमोना 11 बेबायदि मोनगोन 20 मिनिट्सनि गेजेराव खारोबा आरोबाव 10 मार्क्स मोनगोन लवेस्टआ स' दानिया एभारेज काट अफखौ जों लायोबा जों लागोन 18 मिनिट सामथिंखौ लागोन अब्ला जों नाम्बार 12खौ जोङो बेयाव कभार खालामगोन एभारेज हिसाबै दा जोङो रानिंआव नाम्बार 12 लाबाय बेनिफ्राय जोंहा 58 लाबाय लं जाम्प बेनिफ्राय सिन-आप बेनिफ्राय 100 मिटार्सखौ लानानै जों बेयाव कभार खालामनाय 70 मार्क्सखौ मानोना जेनेरेल हिसाबै लादों नाथाय एसटिआ एसे खम जागोन जास्ट जोङो बेयाव एसे खम लागोन एसटिखौहाय अब्ला जों 65 लाबाय एभारेज हिसाबै एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि साइक' टेस्टनि सायाव डिसकास खालामसै जे बे नोंथांमोननि माखासे एनालिसिस काट अफसो बे अफिसियेल नङा बेखायनो टेनसन दाला नोंथांमोना दा फिजिकेल टेस्ट एबा साइक' टेस्टआव लानानै बेसेबां सेफ जन दङ जों बेखौ नायगोन स' बेनिफ्राय जोङो साइक' टेस्टआव 20आव जों 15 लाबाय बेनिफ्राय 65 प्लास ओरैहाय लाबाय स' नोंथांमोना 80 स' 80खौ जोङो सेफ स्कर बादि नुहुरदों आरो बे सोनारगोन नोंथांमोननि जोबजासिम काट अफ लानायावसो नाथाय नेक्स्ट लेभेलाव गोदान फैगोन जेब्ला रानिं जागोन अब्ला केन्डिडेट्सआ बेसेबां क्वालिफाइ जादों जों बेखौबो नायगोन अके दा बे मोनसे सेफ स्करखौ जों नुहुरदों 80 आउट अफ 100नि गेजेराव बेखायनो नोंथांमोना 80% लानो हायोबा 100आव स' सेफ जनाव थानायनि चान्सआ दङ
स' दानिया जोबनायाव फिजिकेल टेस्टआ माब्ला जाथावगौ बेनो जाबाय नोंथांमोना हमना ला AVUB कनस्टेबलआ हमना ला फेब्रुवारिसिम सोलिगोन अब्ला कमान्ड' लेभेलाव नोंथांमोना फेब्रुवारि लास्ट उइक बिनिफ्राय मार्चनि गेजेराव नोंथांमोनाहाय चान्सखौ मोनगोन आरो मोनसे ग्राउन्डआवनो जानो हागौ मानोना पस्टआ खम जेब्ला स' बिनिफ्राय मोननै मोनथाम ग्राउन्डआवबो जानो हागौ सिगांनि बायदि नाथाय नोंथांमोना बेखौ जेब्ला एडमिट मोनगोन अब्लासो मिथिगोन पस्टआ गासै 164आव स' बेखायनो बिनि प्रसेसा सर्ट जागोन आरो थाबैनो नोंथांमोना जयनिं जानो हागोन कमान्ड' हिसाबै दा बेनोमोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो बेसेबां मोनथावगौ नोंथांमोननि बायदिब्ला बेनिफ्राय भटिं सिस्टेम फैगोन नोंथांमोना बेयाव बयबो भट हरनो हागोन जेब्ला कमान्ड' लेभेलाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ